GNM, B Science Nursing, M Science Nursing, Physiotherapy, Allied Science, B Farm, D Farm, etc. Course एथिना Group of Institution बेंगलराव रांखावरि आंखालफोराबो जिंगासिनो नाङा। HS आरो बेनिफ्राय बांसिन उथ्रिसार जानानै एबा फरायनानै बेकाराव गोदाव सोराव खामानि आन्दायनानै थानायफोरनि थाखाय जब सिकिउरिटि प्लेसमेन्ट गेरान्टिजों लोगोसे थाग्रा रुमनिफ्राय सोलोंसालिसिम थांलाय फैलायनिबो थाखाय बेसेन नाङै बासनिबो सुबिदा दं। NDFB नि गायसनगिरि आरो आफादगिरि डक्टर रन्जन दैमारि बिदानि बिहामजो निसा दैमारिया गोबाव समनिफ्रायनो गोबां फरायसाफोरखौ गावनिनो इनस्टिट्यूशनाव फोरोंथाय होनानै प्लेसमेन्टबो होबाय। गोसो गुदुं जानाय नोंथांमोना स्क्रिनाव होनाय 6002589855 नम्बराव सुलाद लानो हागोन। Namaste, myself Bodo from Nepal, Chitwan district. यस'नग ग्रुप अफ इन्स्टिट्युसन में हामीले क्वालिटी एजुकेशन, प्रपर टेक्निकल ट्रेनिङ र सपोर्टिभ इन्भाइरोमेन्ट पाएका छौं। आज हामी गर्वका साथ BSc नर्सिङ पढिरहेका छौं र उज्जवल भविष्यको लागि हेल्थ केयर प्रोफेसनको तयारी गरिरहेका छौं। खुलुमबाय, आंनि नामा निसा दैमारि, आं उदालगुरिनिफ्राय। जोंना अफिस दङ गलमा नियर डेली मार्केट नार्जारी कमप्लेक्स फर्स्ट फ्लोराव दङ जोंनि अफिसा। ओमफ्राय आं मावो जब एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्युसनाव। दा बे एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्युसननि अफिसानो दङ जोंना गलमायाव। जोङो आं स्टुडेन्टफोरखौ काउन्सिलिं खालामो जायफोरा जेनेबा आसामावबो फरायो गथ'फोरा, खिन्थु एसे फिसफोरा हाइखाय दा किसुमाना बाहेरावबो फरायनो नागिरो। दा नागिरनायखाय आं मा खालामो दायो, आं स्टुडेन्टफोरखौ फ्रि अफ कस्टआवनो काउन्सिलिं खालामो। जायफोरनो काउन्सिलिं नांगौ एडुकेसननि फारसेहै जोंनि अफिसाव फैनो हागोन, रायज्लायनो हागोन। ओरैनो जोंनि एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्युसनाव गोबां कर्स दङ। दा मेनलि जोङो दा नार्सिं कर्स GNM, BSc, MSc लानो हागोन। ओमफ्राय आरो दोङो फिजियोथेरापि दोङो, ओमफ्राय एलाइड साइन्स दोङो, MIT, MLT, AT, OT दंजोबो। ओमफ्राय दा सोरबाफोर आंनियाव माबाफोर सोंनोबाला सोंजागोन, फन कन्टेक्ट नाम्बार होगोन आं, कन्टेक्टआवबो सोंजागोन। जुदि गोजानबालाथ' जों फनजोंनो कन्टेक्ट खालामो आंजों। दा गोबां स्टुडेन्टस दङ जोंना उदालगुरि, क'क्राझार, बाक्सा, चिरांनिफ्राय। दायो एप्रक्स 200+ स्टुडेन्टस जोंनि उदालगुरि जिखुनु जोंनि BTR एरियानिफ्राय फरायगासिनो दङ बे कलेजाव। थाखाय जुदि एलिजिबोल बाला जोङो एडुकेसन लन माने रेफार खालामो, जितु बेंकफोरा होयो। जायफोरा एलिजिबोल पार्सेन्टेजनि खोथा थायो, पार्सेन्टेजआ मोजांबाला लन फेसिलिटिखौ मोनो बिसोरो बेंकनिफ्राय। बे इजि प्रसेस, बेयाव गिनांगौ जेबो गोनां गैया। गथ'फोरा एडुकेसन लनखौ लायोब्ला लाखांनानै फरायखांनानै जेब्लानाखि बिसोरो जब मोनगोन, जब मोनब्लासो बिसोरो बेखौ माने लासै लासै पे खालामनांगौ। ओरैनोथ' गभर्नमेन्टनि नर्म्सआव एडुकेसन लना बयबो लानो हागोन। क्राइटेरिया थायो, बे क्राइटेरियाखौ जुदि थिगानोबाला बेंकफोरा होयो लनखौ, बेयाव जेबो प्रब्लेम गैया। दा आं उदालगुरियावनो थायोलाय उदालगुरिनिफोरखौ फार्स्ट जेब्लानाखि आं लांदोंमोन आंनो मावना होजोबदों, खारन स्टुडेन्टफोरा बिसोरखौ मिथियामोन, दायो मिथिलांबाय। आंबो बिसोरखौ माने हेल्प खालामो, सापर्ट खालामो। जोंनिया टाइप हस्पिटाल्सफोर दङ। आसामाव मावनो गोसोबाला आसामाव मावनो हागोन, बेंगलरबा बेंगलर, आरो गोबां जायगा दङ। जोंनि स्टुडेन्टफोरा प्रायानो आसामावनो मावफैनो इच्छा जायो। जोंना जितु पास आउट स्टुडेन्टस दङ, किसुमाना तेजपुर हस्पिटालाव मावगासिनो दङ, किसुमाना रौतायाव मावगासिनो दङ, गुवाहाटियावबो दङ, बेंगलरावबो दङ। प्लेसमेन्टनि थाखायथ' थिगानो, ओरैनोथ' रावबो जबलेस जायाखै दाहालागि। जायफोरा इन्टार्नशिप फोजोबनानै दङ बिसोरो जब मावगासिनो दङ। औ, आंनो A to Z कमप्लिट माबा माने दायित्व लाजोबो। फार्स्ट एडमिसननिफ्राय लानानै बिसोरखौ दिनहैनायनिफ्राय हस्टेल आरो फिस गासिखौबो आंनो नायजोबो। आरो बिसोरनि फैफिनायाव जेब्लानाखि जोबगोन कर्स कमप्लिशननि उनावबो प्लेसमेन्टनि थाखाय आं रायज्लायनाय जायो गासिबो हस्पिटालफोर। आं माने जथेस्थ' मोजां मोनदों गावनो होजोंहाय गथ'खौ निसा मेमनि थ्रुयै दोनहैनाय जादोंमोन। नार्सिं लाइनाव GNM कर्स खालामबाय थादों। जथेस्थ' होजों आं थांनानै नुहैबाय, जथेस्थ' मोजां फेसिलिटिस दोङो। हस्टेल
जथेस्थ' बरिया फेसिलिटिस हस्टेलनिफ्राय कलेजसिम माने गारि घरानि जथेस्थ' फेसिलिटिस दङ बिसोरा कलेजसिम लांलाय लाबोलाय खालामग्रा बास दङ बे इन्स्टिटिउटआव आं निजे थांनानै जथेस्थ' आरो मेन खोथाया जाहैबाय जोङो फार्स्टआव एसे गिनाय दङमोन जेनेबा सिकिउरिटिनि बेलायाव जेनेबा सेफटि नंगौना नङा बा जों थांनानै गम मोनबाय जथेस्थ' सेफटिनि बेलायावथ' टेनसनखौनो लानो दरकार गैया जथेस्थ' माने आलफिसान लायो जोंनि इन्स्टिटिउटनि माबाफोरा। कभी सोचा है एक परफेक्ट लैब रिपोर्ट किसी की जान बचा सकती है? मेडिकल लैब टेक्नोलॉजी हॉस्पिटल सेक्टर का इम्पॉर्टेंट पार्ट होता है। हॉस्पिटल में ब्लड टेस्ट से लेके डिजीज डायग्नोसिस तक बिहाइंड एवरी लैब रिपोर्ट देयर इज ए स्किल्ड लैब टेक्नोलॉजिस्ट। एडमिशंस आर ओपन फॉर बीएससी मेडिकल लैब टेक्नोलॉजी। फ्यू सीट्स आर लेफ्ट फॉर बीएससी in medical lab technology. For more information you can visit yes'ngroupofeducation.com. Thank you so much.